थांखिफोरा जाफुंसारथों आंनि ब्लग भिडिअ खालामनानै इउटुबाव दोनफिननो जाफुंसारथों होननानै बोर बिदोंमोन आं गासै लोगोफोर। हेलौ एभरिवान, नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुबआव बयखौबो बरायहरबाय। नै या आजामना खान्थालसो जादों माथो। खान्थालानो बारा मोजां मोनाखै दा। हत मोननैसो जानाङा जा। गोदै दंना गैयालै? है नोंनि आखाइ दांनायखौ जाया आं। गरममोनलै नों मानसिया मुथुथु जाखाबाय। आं जेबो जाया आरो रानथें थेंखाय। गोदै दं दंनालाय। मालाबा बुरजा मोनबाथाय भिडिअ मोजां खालामबावनांगौ र'। दिनै ओरैनो जानला मोनला आलां फालां खालामदों आरो लोगोफोर गाय। ओंखाम जानानै दुगैस्र'लाबायनानै मन्दिराव थांसै लोगोफोर गाइस। दिनै गोथार मंगलबार सान एसे बाथौ थानसालियाव थांनि र' ओरैनो भिडिअ खालामलांलाबायबाय थानोसै आरो आं गामि नायलांबाय थागोन भिडिअखौ। दा ओंखाम जानायखौ देखायलायला आं डाइरेक्ट दुगैखांनानै ड्रेस गानस्लायखांबाथाय लानोसैलाय आरो। जों दाना आराम दुगैनानै फैबाय नै दा बाथौ थानसालियाव थांसै आरो एसे बोर बिहैलाबायनोसै मा नांगौ नङा होनबा सेंग्राफोर? बानायसोआ मोजां बोर बिना लादे थाब मोनथारथों होननानै। होथावखानांगौ रा। दा जों थाबायलांगासिनो दानि बावैसो अखा हादोंमोन, अखा हानायखाय जोंना एसे लेट जाबाय आरो अखाखौ गारहोनानै नै फैबाय आरो। नै अखा हादै गोजा दैज्लां जाबायना, दैज्लां हाबबाय। नै जों बाथौ थानसालियाव सफैबाय। जोंना फैनाया एसे लेट जामारदों, नै आर'ज लाहांबायानोमोन आरो। थ' चेनेल सिनायनाय नङालै देनजार माथो। दा नै आर'ज गबाय, दा बुट जानानै थांसै आरो न'आव ना सेंग्राफोर। जायो बुटआनो जायो जोंना, बुट लाल साहायानो। जाखांनानै फैबाय नै गाइस लोगोफोर, लामा ससेयाव बखि फैलायबाय आरो। एकदम दा न'आव थांनानै ड्रेसफोर सोलायनानै दसे रेस्ट लानोसै, फांखाफोर जालाबायनोसै फेसबुकफोराव एकदम फेसबुक नायथिंलाबायनोसै, बोलालाबायनोसै मबाइलफ्राव एकदम थुलु थुला। ओमफ्राय दा मोनाबिलि जाबाथाय एसे बेरायथिंसैलाय आरो बल फिल्डफोराव। बल जोफैनाय जायोना मायो नायफालांबायल'था आला माला आरो। जायफ्रा इन्टारेस्ट मोनदों बिसोराव नायलाङो आरो एकदम। आरो मन्दिरावबो मोजां बोर बिना खुलुमना फैबाय। इसोरासो नाहरसनगोना सोनारथाय आफा बोराइ बाथौआ, एसे नाहरबा हामगौमोन। मोजाङै थांखिफोरा जाफुंसारथों आंनि ब्लग भिडिअ खालामनानै इउटुबाव दोनफिननो जाफुंसारथों होननानै बोर बिदोंमोन आं गासै लोगोफोर। दा जों थाबायलांगासिनो दं नै न'नि फारसे। बिदिनोसै आरो जोंनि गामिया आनडेभलप आरो औवा बारि कारेन्ट थार नालाय सफैबाय। लामाया नै बाला एसे स्राय अखा हानानै मोजां जादों थाबायनो। बारा हाब्रुबो जाया जानायालाय, गारि मटर एसेबां खारा एग्रे बेग्रे। बाइकफोर खारो, ओमफ्राय ट्रेक्टर गंफा गंनै फैयो आरो सम सम। नै जोंना गामिनि गथ'फ्रा मा खालामफैदोंलै बेयावलाय? देलाय हाय होनहरलाय। मन्दिराव बुट जाना फैना फैयाखै नोंसोरो? जिया फिथाइ गोबागोन र'। फुजाखौ नोंसा बाबाया लेंहरदों, माबा थांबा थांदोंसो नोङो। आरो नोंलाय मा? ओइ होनलाय खेमसे मबाइलाव आदामोन होनलायलै, आदामोन होनलाय। होनोनो रोंला, देलाय रनसाय होनलाय आदामोन होनलाय। आदामोन आं फिथाइ जादों नै होनो। आं फिथाइ जादों। जिया फिथाइ। थांदो न'। मन्दिरनिफ्राय थांनानै फैनानै ज' फैनानै बिसोर गेलेफैगासिनो दं आरो। गाइस लोगोफोर नै एसे नै मोनाबिलियाव एसे सुटिं लालाबायनो नागिरदों जा गामिनि सेंग्राफ्रा। बैयाव लांदो ओरैजा हाबफैनांगोन ना, न'आव हाबफैनांगोनसो। केमेरामेनफ्राबो मा फिल्मलै बेबा, एसे फैलाबायनो र' टाइम पास। खामानि गैयाना दा मोनाबिलि जाखाबाय। बलसो जोहैनो नागिरदोंमोन आं गाइस लोगोफोर, आंखौ लिंहरब्रबबायना। एसे आंखौ मोनला मोनथार नुना नुवाखै थब फैनायखाय। केमेरा नायना आखाइ हमब्रा फाफ्लियाव।
मा मिनिबाय नामा सानैबो मिनिबायसो नङालै नोंसोरना अयनाय जादों माबा फैनोबो थिना माबो थिना एक्सन होनांगौब्रा एक्सन मा एक्सन होना हालायथारबायलै गाइस लोगोफोरनै आयै सान्दुंबो दुंदों दुंनायालाय बुंलाबाय थाबाय माबा मिस्टेकआनो मिस्टेक गोजा गाइस लोगोफोर दे बुं लागाव गाइस लोगोफोर देन्जार अखा हाखावखादों माइ गायनो मोनसिगोन नै आयौ देन्जार खानाय अखाया वा दा एबारसो दैज्लां समायदोंब्रा जोंना सिटिंआबो जोब्बायमोन जोबनायालाय मोनसे फिसा दंबावो आरो जानला मानला ओरैनो बेखार थास्लायस्लाय खालामलाबायदों आरो जोङो साक्सेस जागोन ना जाया अखाया देन्जार जोमै दाखा दाखाखानै अखाया हागाबाय गाइस नै अखा हागानानै फैबाय शुटिंआबो जोब्बाय आरो दिनैनि आरो देवबाराव सानसे दंबावो आरो देवबारखालि जोंना खामानि मावनाय जायोना दिनै मंगलबारखाय दिनै जों मंगलबाराव आर'जआव थादोंमोन आरो बाथौ थानसालियाव ओमफ्राय दा मोनाबिलियाव दसे माबा खालामबाय आरो शुटिं खालामबाय ओमफ्राय देवबाराव दंबावो आरो खेमसे देवबाराव ओरैनो ससेल' आरो गाबोनफोर जोंना खामानि दं गाबोन सोलाबा आरो नै दै गोजा लामाफ्रा नै सासेया नोंलाय मानो फैलायखो आरो न'आव थांदो ओरै जा आंना न'आव ओरै हाबनोसै हा जिखुनु जाया बेखिनियावनोसै नोंथांमोना मिस्टार बड' डिउ चेनेलखौ साबसक्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो कमेन्ट होदो हाजारसे शेयार खालामबानो जाबाय आरो जाय जायनाव गोदान नटिफिकेसन थांदों नोंथांमोना साबसक्राइब खालामनानै होथारदे बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय